नै गाइसमोन जोंहा दीपावलिनि ओमफ्राय कार्तिक गासानि सावबाय, ओरैबो बिबार सावबाय। माबायदि नुदों नै मोनामनायखौ मोजां नुवासै आं खिन्थानो ओरैहाय साजायबाय नै जोंहा बेयावबो सावबाय, इयावबो सावबाय कार्तिक गासानि, ओमफ्राय इथिंबो ओमफ्राय न'आवबो मन्दिरावबो सावस्रांजोब्बाय नै गासैबो फारि फारि, ओमफ्राय बे बारियावबो सावबाय, बेखौ माबाबाय। नोंथांमोननो नै साजायसोबाय आंहा कालि बाबानि होनोमोनलाय कालि फुजाथ' गाबोन जाबाय, ओमफ्राय दिनै कार्तिक गासा खाथि जाबाय आरो नै। ओमफ्राय आं बारिनिखौबो खिन्थानोसै नोंसोरनो। बारियावबो सावस्रांजोब्बाय नै आंहा मन्दिराव। बाय बाय, गुड नाइट।